खुलुमबाय लोगोफोर, दिनैनि सोलिफु रादाबाव नोंथांमोनखौ बयखौबो बरायबाय। गिबि रादाबाव दङ अल BTC नन प्रभिन्सियेलाइज हाई स्कुल टिचार आरो एमप्लयिज इउनियनआ गावसोरनि गोनांथार दाबिफोरखौ लानानै फैगौ डिसेम्बर दाननि गिबि सप्तानि गेजेरावनो BTR सरकारजों सावरायलायगोन होननानै अल BTC नन प्रभिन्सियेलाइज हाई स्कुल टिचार एन्ड एमप्लयिज आफादनि आफादगिरि मानगोनां मधुरा महन बिथाङा फोरमायदों। दुखुनांथाव खौरां, दानसोरां नार्जारिया बे बुहुमखौ नागारनानै थांबाय। साननैसो सिगाङाव बाक्सा जिल्ला गरेस्वर हालामनि बेन्दोंआव थानाय बालाबारि गामिनि मुस्रि राजा नार्जारि आरो मुस्रि सम्पा नार्जारिनि फिसाज्ला दानसोरां नार्जारिया अक इन्डिया किक बक्सिं चेम्पियनशिप गवायाव सनानि मेडेल मोननो हादोंमोन। न'फारसे गिदिंनानै फैबाय थानाय समावनो हरखाब ट्रेनाव गोबानाय जानानै राजहमन्द्रि गभ हस्पिटाल नियार सेन्ट्रेल जेल नियार स्टेशन गदाबारि रेल स्टेशनाव दं होननानै खौरां हरदोंमोन। राजहमन्द्रि गभ हस्पिटालनि डाक्टारा फोरमायहरनाय बायदिब्ला दानसोरां नार्जारिखौ थाबैनो मोजां देहा फाहामसालियाव थिसननांगौनि गोनांथि दं होननानै खौरां हरनायनि उनावनो दानसोरां नार्जारिया जोबथाहांबोयो। बेनि उनाव आरोबाव सासे बर' फिसायाबो गवायाव जानाय अक इन्डिया किक बक्सिं चेम्पियनशिपआव बाहागो लानानै ब्रन्ज मेडेल मोननो हादोंमोन। दानसोरां नार्जारिया हरखाबै रुंसारि जानाय उनाव बेजोंनो लोगोसे गेलेफानाय राजु केरकाटारियाबो न'फारसे फैबाय थानाय समावनो हरखाबै मिथि मोननै बेरामजों गाग्लोबजानाय खौरांखौ लानानै दुखुथिया नखरा गिखांनाय फैदों। राजु केरकाटारिया कर्नाटकनि गंसे देहा फाहामसालियाव फाहामथाय लागासिनो दं होनना मिथिनो मोन्दों आरो दुखुथिया नखरनि सुबुंफोरा आसाम आरो BTR सरकारखौ हेफाजाब खालामनो खावलायहरदों। लोगोसे 9678813423 बे जानबुं नाम्बाराव खौरां लाहरनो गुरै खावलायहरदों। दानिया फैदो गुबुन मोनसे खौराङाव। सुबुं माहारिनि थांना थानाया साननांगौ जानानै फैदों। मुलुगाव कर'ना भाइरासनि उनाव आरोबाव गोदान भाइरासआ सुबुं माहारिखौ गिखांहोदों। कर'ना भाइरासनिनो गोदान महराव फैबाय अमनिक्रन भाइरास, जाय भाइरासआ कर'नानि 50 गुन गोख्रैसिनै गोसारो होननानै बिगियानगिरिफ्रा बुंदों। बे गोदान कर'ना भाइरासनि भेरिएन्टखौ लानानै मुलुगाव गिखांनाय फैदों। भारत सरकाराबो सांग्रांथि जादों। 15 डिसेम्बरनिफ्राय गासै हादोरनाङारि बिरखंखौ भारत सरकारा बन्द फोसावबाय। खोला आफ्रिकायाव हमदांनो मोननाय गोदान भाइरासआ हादराव गोसारै बायदि सरकारा सांग्रांथि जादों। बाक्सा जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि बानजायनायाव नाग्रिजुलि गोजौसिन फरायसालियाव सुबुं माहारिनि सांग्रांथि गैयै बाहायथाय आरो दिहुनथायानो आबहावायारि जेंना आरो गल'खआरि बिदुं बांनायनि गुबै जाहोन। आयदानि सायाव बाक्सा जिल्ला कलेजनां बाथ्रा दान्थे बादायलायनाय हाबाफारि लानाय जायो। बे बादायलायनाय हाबाफारियाव सेथि बान्थाखौ मोननो हायो सिजौ एकाडेमि मुसलपुरनि कनप्रिया बसुमतारी आरो नैथि बान्थाखौ मोननो हायो मुसलपुर फरायसालिमा मुसलपुरनि खरगेश्वरी उजुर बिथांमोनहा। दानिया फैदो जोबथा खौराङाव। खौसेथि बर' सुबुं आफादनि 8थि बोसोरारि जथुम्मा आरो कार्बि आंलं जिल्ला खौसेथि बर' सुबुं आफादनि 1थि बोसोरारि जथुम्मानि बानजाय आफादनो बिबान गथायबाय आरो मावखुलि बेखेवबाय। 3थि बर' गोजोन गोरोबथानि सागानगिरि आफाद खौसेथि बर' सुबुं आफादनि 8थि बोसोरारि जथुम्मानि बानजाय आफादनि मावखुलिखौ मैया बेखेवनानै होयो। फैगौ 26, 27 आरो 28 फेब्रुवारि 2022 मायथाइयाव कार्बि आंलं जिल्लानि लांहिनाव सानथामनि हाबाफारिजों खौसेथि बर' सुबुं आफादनि 8थि बोसोरारि जथुम्मा आरो कार्बि आंलं जिल्ला खौसेथि बर' सुबुं आफादनि 1थि बोसोरारि जथुम्मानि बानजाय आफादनि मावखुलिखौ खौसेथि बर' सुबुं आफादनि गायसनगिरि आफादगिरि एबा बर' कछारी अनसाय गावहायुङारि खुंथायनि गाहाय मावफुं सोद्रोमा मिहिनेश्वर बसुमतारीया बेखेवना होयो। बेखेवखांनायनि उनाव UBPOनि मासि सामलायनायाव मोनसे गोनां मेल खुंनाय जायो। रादाबा एसेनोसै। रादाबखौ जोबजासे नायनायनि थाखाय गासैनिसिमबो साबायखर।